जोंनि आथिखालनि आइजोफोरा बेसेबां माइनाव जानानै दंबावो माइनाव जानानै दंबावोना रायजो नोंथांमोन दा नैबे मेलावबो नुबाय गासिबो हिनजावफोर गोजा बांसिनानो हिनजाव दाना हिनजावफोरा मानो बांसिन जायो आथिखालाव मानो होननानै बुङोब्ला बिथांमोना आथिखालाव न'बाबो हिनजावफोरनोनो होयो रेशन कार्डबाबो हिनजावफोरनोनो होयो स्कुटिबाबो हिनजावफोरनोनो होयो गासिबो बेसादखौनो हिनजावफोरनो होजोब्बाय नालाय बिथांमोना दिनै खर' देरबाय आनिफ्राय मा जाखो हौवाफोरा दा न' नेनानै था हिनजावफोरा आरो बै माबा आधार कार्ड हैनांगौनो बै माबा भटार कार्ड हैनांगौनो बिदि थांनायावनो फैसा गोनां साफा साफा हौवाफोर लोगो मोनबाय खखाबाव दारि गोनां साफा साफा हौवाफोर लोगो मोनबाय गावनि हौवाखौ बावलांबाय दिनै नुदाव गाबोन फैसा होदाव हौवाफोराबो थान्दा बाजिना गोदानसो लुबैयो लालायबाय गावनि हौवाखौ गारबाय दा बेयाव थानाय आइजोफोरा साबैसे गावनि हौवानि जि जोमखौ सुनायो दिनै आखाइ थिखांना होनाय माथो थिखांथाराखै जाय हिनजावफ्रा हौवानि जि सुनानै होआ बिसा बेलेग थान्दा दंबावो सोरबा खखायाव दारि गोनां लोगो मोनगोन नामा फैसा गोनां लोगो मोनगोन नामा ओरै थान्दा बाजि खालामबाय थायो दा बेखायनो आइजो नोंथांमोन बा बेयाव थानाय जायफोर हौवाफोर दङ बिथांमोना हिनजावनि बुंनाय जेरैहाय मा होनना बुङो हिनजावफोरा नै बाबु बिफा मुम्बाइआव थांदोहाय गरनैसो आरजिना लायदो मालाय ओंखायनोबा थांदों नै बाबु बिफा थांदोलाय जोंहाबो सेनायाव ओरै होननानै जुदि बुंबाय थादोंब्ला बे हिनजावाबो बेलेग थान्दा दं बेखायनो बे हिनजावखौ एसे नोजोर हो हौवाफोराबो थांजानो लुबैदों माने गावहा माबा मोनसे थान्दा दंबावो बेखौ एसे नोजोर होदो सेंग्राफोर दा जियानो नोंथांमोन दिनै आथिखालाव सोलिबाय थानाय गोबां आइजोफोरनि माबा माबि गावनि गाननाय जोमनायफोरखौ फैखोलाबायनानै फिसा गाननानै ड्रेस गाननानै दिनै गोबां आइजोफोरखौनो नुनो मोन्दों रिल्स बानायनाय नुनो मोन्दों नाथाय आं दिनै जोबोद गोजोननाय मोन्दों मानो होनबा सानैसो जायफोरा रिल्स बानायो बिथांमोना दिनै बुजिनानै गावखौनो निमाहा बिनायखौ जों नुनो मोन्दों बेयो जोबोद मोजां जादों मानो होनबा आथिखालाव मबाइलखौनो नायजाला मबाइलखौ बोदलामाना एकदम बिस जानाय बायदि मोनजोबो बारहावाखौनो बिस गोनां बायदि मोनजोबो दा बेखायनो दिनैनि दिनाव बिथांमोना निमाहा बिनानै जोबोद मोजां खामानि खालामदों मानो होनबा दिनै गोबां आइजोफोरानो बिथांमोनखौ नुयै जेबो सानलाङि जाबायमोन जेबोखौनो सानला जाबायमोन मान सन्मान गैला जाहैबायमोन दा बेखायनो दिनै बिथांमोननि निमाहा बिनाया जोंनि समाजाव माबा मोनसे सोलायनाय लाबोदों जोबोद मोजां मोनदों दा जियानो जा दा रायजो नोंथांमोन जोंफोरबो बेफोरबायदिनो स्टेजाव गोबां माबा माबि बुंबोदोंमोन दा फैले बेफोरबायदि स्टेजाव बिबुंथि लाखिला कमेडि खालामला मानो खालामला रायजोफ्रा मिथिगौ नामा सोरबा मिथिगौ ना माने बियो हाबा जाखाबाय नालाय फिसालायाबो देरबाय आंथ' हाबा जाथ'वाखै मिथिथ'वा माबायदि हाबा जानाया दाना फिसालाया न'आवसो दंफैयो मानो दंफैयो मिथिगौना रायजो नोंथांमोन माने फैलानि फिसालाखौ लोगोफ्रा जंखायबाय थायो जाहैबाय दाना माबायदि जंखायो फैलानि फिसालाखौ नुहुरबानो ओरै खालामो जाहैबाय लोगोफ्रा मा होननाय जादों रायजोफोर फै ला फैला होननाय जादों फै ला फैला देनजार लाजि फिसाला मा साला फानना खारबाय थायोलै आरो खायसे आरो खालामना दिन्थि जाहैबाय फैला होननाय जादों सुवाथरा मा फाननांगौ खारबाय थायोलै दा लाजिनानै न'आव दंफैयो बेसारा लाजिनानै न'आव दंफैयो दाना बिफाया लिंहरबाय आंखौ फैला ओइ नोंथां
घटना एसे बोरैबा जाबायलै जाबाय मा जाखोलै जाखो माने फिसालाखौ एदावबाय थायोमोनलै दा लाजिनानै न'आव थाफैबाय आरो जाहैबाय आच्छा मानो मा खालामनानै लाजिफोनाङो सोंबाय आङो सोंबाथाय खोन्थाबाय ओरै खालामो दाना आंबो बैसोर लोगोफोरनि खुदियानि बिमा बिफानि नामखौ सोंनानै लाबाय सोंना लानानै बेखौ सिखायबाय नोंबो बिसोरखौ नुबानो ओरै खालामलै ओरै जाहैबाय दाना बिबो मा खालामबाय सासे खुदियाखौ नुबाथाय ओरै खोन्थिग्रा जाबाय ओरै माने मा बिसा बिफानि नामा माने हुलाबारि जाहैबाय हाब फिसाला सुवालाय आफानि नामखौलाय बोरै मिथिगोलै जाबाय आरो सासेखौ नुबानो ओरै खालामग्रा जाबाय माने बिनि बिफानि नामा गेद्दा जायो गेद्दा आरो सासेखौ नुबानो खालामग्रा जाहैबाय माने माननाय जादों बास माने बिफानि नामा सुबास बास सुबास आरो साला सुवादालाय आंनि आफानि नामखौलाय बोरै मिथिखोलै ना दा एदावनो लाजिग्रा जाहैबाय दा एदावला दा बेखायनो आंबो जुदि बोरैबा हाबा जानांगौब्ला खुदिया जुदि जानांगौब्ला आंनि फिसाफोरखौबोथ' लाजिफोनांगोन ना दा बेखौ साननानैनो आंबो दा एसे माबा माबि बुंनायफोरखौ एसे खम खालामबाय रायजो नोंथांमोन दा जियानो जा दिनै बे दैमालु जायगाखौ गोबां सोलायनाय नुनानै जोबोद